Hello everyone, खुलुमबाय बयनिसिमबो आरो दिनैनि आंनि गोदान गुबुन मोनसे भिडिअ नोंथांमोनखौ फिन खेबसेबाव बरायफिननाय थाबाय लोगोफोर नै जों दा गौराङाव फैदों आरोना ओमफ्राय नै गौराङाव ओरैबायदि हा नैले बुंफुदोंमोन आं मेडामा आंखौ सेस खालामबाय माबानो बैग्रि गोथावनो बैग्रि मोनजानो अबेथो बैग्रि बिफां ए बै सिङाव दं बैग्रि बिफां र' दा खनगोन ओमफ्राय लोगोफोर नै बिबारा मा एसे मोजां मोजां कालारफुल जानानै दङ आरोना नै मा कालारनि बिबार मा कालार दं गासिबो बिबारावनो मोनजोबगोन आरोना लोगोफोर नै कालारा आयौ जेनिया गोजा आरो लोगोफोर आं बिराद फाग्लि जाबाय आव नोंथांमोना नाहरलाय ओरैबायदि खिन्थालांजोबगोन आरोना आङो फारि फारि ओमफ्राय आं थांनो हानाय नंला आरोना गिदिंफिनसै बिबारनि लबाव नै आं ओरैजाय फैदोंमोन नोंथांमोना खिन्थानो थाखाय ओमफ्राय मा दिनैनि माबाया ब्लगा मिक्स दे लोगोफोर माने जोङो गौराङाव माबा बैग्रिसो लांनो फैखादोंमोन आरोना ओमफ्राय दसे बेरायनो होननानै सिना जानाबो दंखायो नालाय लोगोफोर ओमफ्राय माने फैनाय जाबाय आरोना ओमफ्राय आङो गाखोफिनसै दा गोजौआव थाखोसे गाखोनानै नै बेवहाय मेरिगल्ड गोजा आरोना गासिबो मेरिगल्ड गोजा आरो ओमफ्राय जेनियाथ' फाग्लिसो खालामखाबाय आरोना आंनि गोसोखौ लोगोफोर नै ओरैबायदि बिबार ओमफ्राय नैबे फख्रि आरोना लोगोफोर नै ओमफ्राय सारि सारि बिफां थ' गाखोनोसै आरोना जों ओरैजाय बेलेग जायगाजोंसो फैनाय जादों आरोना सेंग्रा सिख्लानिसै आव बैग्रिया माथो नै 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 बैग्रिया माथो बैग्रि लसजायासैथ' फैनाया बैग्रिबो मोनजायोबा अबेखौ जाबावगोन आंलाय सिरि गोदानलाय बे जानोसै जायगाखौथ' दा बुंसै बेलेग जायगायावसो फैखादों बेलेग जायगाजोंसो फैखादों नालाय लोगोफोर नै ओइ नै बैग्रिया इन्टारेस्टआनो लाजाला दिनै फिसाफोर गैया नै गौरांखौ आंना फुरा देखो नैबे गाज्रि जाहांबाय आरोना नै मेरिगल्डआ नायलाय मालाय आब'आ आयो गावदांदांहाय जोंना बेवाया खनसे नुनायावनो लायदों दे बे आब'खौ नुबाय दाबो नुवाखै बिबारजों ओरैबायदि समायदों दा बुंसै होनदो गोदोनि दिनाव औ एकदम फ्रेस आरो ने अरिजिनेलजों ओमफ्राय नायदो नै लोगोफोर मा एसे गिदिर गिदिर आरोना माखासे फुराना जाबाय नै मा एसे गिदिर गिदिर आरो दा बुंसै बेखौनो फाग्लि जाना फैनो होनना दंखायोमोन आरोना जोङो साननानै ओमफ्राय नै दिनै थारैनो सफैबाय आरो जानला मेनलाजोंसो आरोना लोगोफोर ओमफ्राय नै जेनिया दा बुंसै नै बिबारनि माला रेडि खालामनानै दोनखानाय बायदिसोखा आरोना नोंथांमोना माबायदि नुखोथाय बिराद मोजांहाय ओमफ्राय नै फाग्लि जाबाय आं बे जेनियानि थाखाय आरोना नायदो नै वाव नै जि मोजां नुहुरबाय नोंखौ आयै नै लोगोफोर फट' लानो नागिरदों बिथांजों हनै ना बेवहाय गावदां बिफा नाहर नै आब'आ बबे रायजोआव दंफैयो मासे मोजां आयै नै लोगोफोर बिबाराव रिल्स बानायनांसिगोनहाय हाबाब नै ओरैबो देखायबावनोसै आं लोगोफोर गौरांनि बिबार जायफोर गौराङाव बेरायनो फैदोसो लोगोफोर नै वाव नै लोगोफोर आयै सान्दुङा हाला लोगोफोर नायदो लोगोफोर नै ओरैबायदि काश्मिरनि हिन्जाव नुबाय आरोना आब'खौ आयै दा बुंसै ओइ नोंथांमोन जायफोर जोंनि भिडिअखौ नायदों फैदो मा एसे मोजां बिबार नै आयै नायदो नै आं बिबारखौ आरोबाव खिथाबावनोसै आरोना लोगोफोर जोङो ओमफ्राय खिन्थु देलाया मुवा जाब जुब खाथिबो नालाय जाब जुबजोंसो फैनाय जाबाय खिन्थु मेचिं जायासै आरोना जोंनि गाननाय जोमनायफोरा बिराद दंखायो लोगोफोर नै बिबारा आं खिन्थाबावनोसै आरोना एकदम फारि लारि खिथानो आरोना बिबारानो बिबार आरो लोगोफोर ओमफ्राय खिन्थु आं गिथावना जायगायावसो दं दे लोगोफोर नै नोंसिनि थाखायनो आं बिराद खस्थ' खालामबाय लोगोफोर नै बिबारनि थाखाय लाइक हरदो आरोना बियो गौरां पार्कनि बिबार लोगोफोर नोंथांमोना जायफोर आंनि भिडिअखौ नायदों नोंथांमोना अननानै आरोना लोगोफोर बिबारनि थाखाय लाइक खालामना होदो बयबो ओमफ्राय नै माथो होनबावनो आरो दा बुंसै आंना मबाइलासो थिग नङा आरोना दाम गोसानि नङा थ' बेनो आरोना आं थांफिनबावनोसै आरो बैथिंजाय मा लोगोफोर नै माने ब्राइटनेसआ दहाय बारा जाना होदोंमोन ओमफ्राय आब'आ ओइ पान्जाबि हिन्जाव बायदि आरोना नुबाय जि समायखादों हाय बुंदो हाय लोगोफोर ओइ नै आब'आ आंखौ नेगासिनो दं आरोना आं बिबारनि भिडिअ लागासिनो नालाय लोगोफोर ओमफ्राय नै देबदारु बिफाङा
लोगोसेनो जोङो बे फुख्रि सेराव दं आरोना दा बुंसै बिराद नै औ र' ओमफ्राय आं बाबायसो बालायलांबायसो आङो मोजोमना फैदोंमोन नै बिनि थाखायसो फैदोंमोन आरोना मोजोमनानै ओइनै जोंना मनाया गोदो जोंनियाव पार्कफोर गैयामोन नालाय लोगोफोर मनाया ओइनै जोंना फैदो लोगोफोर एबार माबा सानबाय आरोना टारगेट खालामबाय माने दुखु दाहा स्रां थांनायनि दाय जाबा नैबाव फैनो नागिरबाय आरोना लोगोफोर नोंथांमोना मा बुङो ओरैनो रानबाय माने बियो माबा फार्स्ट गायनाय खोमा ने ना जागोन फार्स्ट साजायनाय ओमफ्राय आदाखौथ' नोंथांमोना मिथिखासिगौ दंजोबोमोन आयौ बैग्रिया आदाखौथ' नों खावजोब जाबायसो आयौ खावजोब जाबायथ' आरो बै गाहायाव बैग्रि दंमोन लोगोफोर बैग्रि बिफां गोजा बिना बेगरलै आब' सेस बियो बेगर औ बेगरा माबायो रज'यो नोगोद रज'दोंमोन दैज्लाङाव आब' बियो आंना सेस थैजोबदों माने आवथायना लानो रोङाखै आङो एसे उनाव लांफैगोन फै जोलैनो आरोना लोगोफोर जोलैनो लांफैनो नागिरदों ओमफ्राय बिराद बार बारदों नालाय फागुन मासनि ओमफ्राय खानायफ्रानो बिरलाजोब्बाय आरोना लोगोफोर ओमफ्राय जोङो माने गौराङाव बैग्रिसो लायनो फैदोंमोनलै लोगोफोर ब्लगा मोननै जाबाय बे ड्रेसजोंनो गाज्रि दा मोनसै फिसाफोर गैया नालाय लोगोफोर आजादि मोनदों आरोना आइयो ओमफ्राय मा खालामबावनांगौ नै लोगोफोर बैग्रिफ्रा गासिबो सावजाजोब्बाय ओरैसो ब्लगाबो लाथावथाव नालाय लोगोफोर ओंखायनो ओरै लाफैनाय जाबाय आरोना नैबे अन्थायाव जिरायनोसै दे जोंबो आब'जों आंजों लोगोफोर दसे नै बल्दार गोजा जि साफा खालामखादोंहाय नैबाव जिरायनोसै जों आइदै मेंबायबोहाय लोगोफोर ओंखायनो जोङो जिरायबाय नै जिरायदों मायाव जिरायदों नै गिदिर अन्थाइ बल्दाराव आरोना लोगोफोर मालाय बिदांथ' नाम लिरलायलायना गालाङो जोंबो नाम लिरना गालांसै नामा बेवहाय अन्थाइ थाप्पानि सारा जिन्दगि नुबाय माबा काश्मीरनि हिन्जाव बायदि नुथारदों नंगौना नङा लोगोफोर काश्मीरनि हिन्जाव गोलोमदोंहाय ओमफ्राय गरम आखाइयाव लानो बाबाय नालाय गरम बिराद गरम जों थाबायनानैसो फैखादों नालाय ओमफ्राय नै जोंहा अननाय मोनदों आरोना गौराङाव दसे फटक लानो बाजैमोन जेबो नङा हाब होननानै बुंनायखाय हाबबाय आरोना लोगोफोरजों नै बिबार लाबाय नै आब'आ गौरां फिसा लोगोफोर जोङो अन्थाइ थाफानिफ्राय दसे रेस्ट लानानै ओंखारबोलायबाय आरोना आहा दिनै जम्मु काश्मीर हिन्जावखौ लोगो मोनदों आरोना लोगोफोर नोंथांमोना नै काश्मीरि हिन्जाव नुगोना नुवाखै ओमफ्राय दंबावो बैयाव आरोना लोगोफोर औ गोजा जाजोब्बाय बैग्रिया सिरिलाजोब्बाय आयौ ओमफ्राय मा खालामबावनो फोरसिबानो सिरिखागोन आरोखि जारलालै थांलालै आं थांफेरि औ गोथाव ना थावामोनथाय मिथिला जिखुनु दंबावो आरोना बिबारा बैयावहाय नोगोद दंखायो फुख्रियाव जोम नायाबो लोगोफोर ओमफ्राय नै मेरिगल्डनि जायगा फैलायबाय आरोना मेरिगल्डनि जायगा नै लोगोफोर गासिबो मेरिगल्ड बियो येल्ल' कालार बैयो अरेन्ज कालारमोन आरोना ओमफ्राय नै गैला रानजोब्बाय पिटुनिया रानजोब्बाय ओमफ्राय नै बिबारखौ नायदो लोगोफोर नायदो आरो फैदो टाइम मोनबा आरोना बे समावनो सम नङाबा गैलासो नै लोगोफोर जि मोजां ओरैनो डाइरेक्ट खिथाबाय आरोना आङो नै लोगोफोर र' मोनसे बिबार खिथाबावनाय आरोना दालिया रानज्रब जादोंलै दै नांगौ जादों ए आइ मा फुल बिलाइ र' नैबेखौथ' दालिया होनो एसे रानज्रब जादों आरोना बियो बिराद सान्दुं नाङो नालाय लोगोफोर पार्पल कालारनि ओमफ्राय नैबे रेड वाइट लोगोफोर नै नै मा फुलथाय लोगोफोर मासि मोजां कालाराबो नै पार्पल वाइट दंलायबावो लोगोफोर माबाबा खोमा एसे बोथोर बाबा वाइटआव थाङो खोमा बिदिनो नोंदां सोलायो नै मोजांथार नै लोगोफोर थ' जोबनायनि फारियाव फैबाय आरोना चलो गाखोदो
बोखोलायनांगौ नै लोगोफोर आयौ आयौ बुरैबाय नालाय खमजोर जाबाय ओइ नै गौरां दै नाहरदो नै हैयांबो गाखोबावनो नामा जों मोनसे फार्स्टआव गाखोनानै ज'खौ होनानै खिथाजोबलायनाय ओइ लोगोफोर नायलाय आंजों आब'जोंखौ नायलाय 16 बोसोरनि ददेरे हाय ददेरे होननायनिसो नुयो दिनै माबोरैबा जालाबायदों गौराङाव फैनानै फिसा फिसा बिजामादै बिजाबजों मोनजासे बिदिनो थाबाय थाला ओहाय एसे मोदोमखाया देरानो ओमफ्राय आब'निफ्राय आंना गासिबो मोखां होन देहा होन अरलाजोबनाय गोजा आरोना जाखावदों आरो जाखावदोंबा बबाव फुङा जानो नोंथांमोना बर्डिं मोननो नाङा दे लोगोफोर एसे नायबावदो आरोना एसे नायबावदो र' खालि बिबारल' बिबारनि फाग्लि औ नारलायलायनोसै लोगोफोर हयथ' खाथियाव मोजांथार आरोना रेड हैयांआव दसे जुला जुलनोसै ने बैग्रि जादो दे नै बैग्रिबो मोनलांगोन आरोना लोगोफोर दा नै बैग्रियानो ज्रय ज्रय सिरिजोब्बाय आयै खुनु दान्दा लाबोनाङा होन नै लोगोफोर दान्दाबो लाबोनाङा दे साफा साफासो बेयाव थांखाया रावबो ज्राव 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 होनलाय सिरि गोदानसोबाव नै एखे लोगो जुला जुलनोसै फैदो गोथावथारथ' नै बैयो नै रेड रेड बिबार दङ नायफैलाय नामफोरखौथ' मिथिला रेड रेड बिबार दं आरो नै बे जुलायाव गाखोनोसै जों ओमफ्राय नै नायदो लोगोफोर बिबारा खाथियाव फैबाय आङो मख'ना बिबार बायदि आरो ना नै बिबारा जि मोजांहाय हाबा खालिया दैल' समायसोदों दांहैलाय एसे बिबारखौ 16 बोसोरनि ददेरे हाय ददेरे वाव नोंनो बेखौ स्क्रिनशट खालामना हरनोसै आं फट'खौ नालाय जि मोजां नुदों नै जि मोजां नुदों बे सायख्लुमावसो बासिबाय आरोना आब'आ दहायो सान्दुङाव दंमोन दे नैबे मनाया दाबो फुरा जायाखै आरोना लोगोफोर इलाय मोजां मोनबाय बेयावसो खारबोनोसै लोगोफोरजों फिसाइजों बुजाबो बुग्रा नङा बेस्रा मालायफोर बायदि सानैनाबो आरोना लोगोफोर नै जुला गाखोबाय लोगोफोर वाव थांलालै जोंखौ दा ब्लगाव नुबा दाय जागासिगोन फिसाफ्रा ओरैबायदि नोंसोर बिदि होननानैहाय ओमफ्राय दानि जुगावसो गाखोनो मोनबाय आरोना ओमफ्राय सिख्ला समाव इन्ट्रेस्ट लानो मोनासै आरो बुरैनानैसो गथ' गथायजोंसो आरोना फेमिलियैसो जोङो इन्जय लानो मोनबाय लोगोफोर ओमफ्राय माबे सैमाया माबा सेन्देल लाना खारदों आरोना लोगोफोर ओमफ्राय दिनैनि ब्लगखौ नोंथांमोना माबायदि मोनखो जोंना बैग्रि जानो होननानै थगायना खारबोदों औ ओमफ्राय गौराङावसो ब्लडबाय आरोना ओमफ्राय दा थांगोन लाबोबा माने थाब थाङा नालाय दा लाना थांगोन आरो बैग्रि फिथाइखौबो ओमफ्राय दिनैनि ब्लगखौ नोंथांमोना माबायदि मोनखो गौरांनि ब्लगखौ मा होनो थांनो गोसो गैला ओमफ्राय उफाय गैया थांनांसिगोन आरोना लोगोफोर ओमफ्राय औ नेक्स्ट भिडिअ नेनानै थाफिनदोलाय आरोना माब्लाबा मोजां ब्लग लाबोगोन बेयावल' नङा देबोरगावआव थांबावगोन आरोना लोगोफोर जोङो ना देबोरगावआव खनसे नङाबा बिबारनि महरखौ बे बोसोराव नुनाय नंला लोगोफोर बे बोसोरनि बिबारा माबायदि आइटेमनि गायदों औ नेक्स्ट भिडिअ नेनानै थाफिननो बाय बाय नै जा बिब' बिनानाव रोजाद्राय जादों ओंखायनो